देन्जार थगालि मारथ' मोगथांनि रानिया थाबैनो फुस्लायनो हागोन बायदि मोनदों आं मानसिखौ र' मेसेज हरनि आं नों माला आंखौ लोगो हमगोन होननानै हाय मोगथांनि रानि नों आंखौ माला लोगो हमगोन बा बिफा सिख्लाफोरजों रायलायनायाबा देन्जारथार मारना नों दे बिफा दे लागाव गोसो बोलो हो मेसेजखौ नायनानै मा दाबो रिप्लाय हराब्रा मेसेजनि हांखुर जाथारदोंना नों बिफा नै हरनोसै आंबो आंथ' जेब्लाबो फ्रि बेलासे समाव आच्छा बेलासि समाव जेब्लाबो फ्रिनो अब्ला गाबोन लोगो हमनोसै होननानै बुंहरनोसै आं दे बिदिब्ला गाबोन लोगो हमगोन गाबोन लोगो हमगोन गाबोन लोगो हमगोन होननानै मेसेज हरबाय माथो जेरैखि जायाबाबो बेलासि समाव लोगो हमहैनोसै आं दासो खर'खौ एसे सागानाय मोनहांबायलै माले आफा लटारि नांदों नामाब्रा माथो इसेबां खुसि बिदिखौनो बुंजायो बेटा आच्छा लटारि नांदोंबालाय आंनो केटिएम बाइकखौ होदो ना आफा द'चला मा केटिएम हो केटिएम नङाबा जाथारा नामाब्रा नोंनोलाय एसेबां खस्थ'यै मावनानै मोननाय फैसाजों आं नोंनो माबोरै केटिएम बायना होनांगौ जाखो धैर्यम र' साननैसो मोनगोन ना माखौ गोब्राबबाय थादो बोरमा मेन्दा बायदि मे होननानै आच्छा आफा आं नोंनाव केटिएम बिनाया बोरमा मेन्दा बायदि मे होननाय जाबाय बेफोरबायदिनो खोनादों बेनिखायनो धैर्य हम नुवाखै नामा नोङो न'खराव हाबा मोनसे खुंनो नागिरदों हाबाया जोबनानै थांदों होमबा आं माबा मोनसे सानगोन हा सानगोनसो होमबा नोङो होनायाव गैया माने आरे सानगोन होनबायानो नां आफा आंनो साननायखौ नाङा आंनो डाइरेक्ट केटिएम होफैनायखौसो नांगौ नों माला केटिएम होगोन आफा बुं आं होगोन ना सम जाबा होगोन आंखौ दा डिस्टार्ब खालामथ'नाङा साला फिसालायाबो बिराद डिस्टार्बलै मोगथांनि रानिजों रायलायफुबाय थानाय समाव डार्लिं गाबोन आं लोगो हमनो हानाय नंला आइला मा जालायखो दसेनो लोगो हमगोन होननाया आंनाव दख'ना गोदान गैया आइला दानि जुगावबो दख'ना गाननानै लोगो हमनो नागिरलायग्रा सिख्ला दङ माथोलै मोजाङानो जागोन बायदि मोनदों आं मानसिखौ लोगो हममारनांसिगोन जेबो नङा आं बायनानै होगोन सिख्लानोबा दख'ना बायना होनो ओंखारलायदों फिसालानोबा जेबो होनो नागिरा बियो लोखिसारा बिफाया र' नोंनि फैसाखौ जाख्रुबजोबनि आं सिख्ला जानानै आंबो लिरफिननि र' नों दख'ना बायनो फैसा हरबासो आं नोंखौ लोगो हमगोन मेसेज फैबाय माथो नों दख'ना बायनो फैसा हरबासो आं लोगो हमगोन बा काराथार माथो मानसिया जियानो जादोला समायनाथार नालाय दख'ना बायनो फैसा हरनोसै आं दे नोंनि एकाउन्ट नाम्बारा हरदो बुंहरनोसै आंबो एकाउन्ट नाम्बार बिहरनो माथोलै बिफाया मासे गाज्रिबा आंहा बिफाया ओइ एमा बेटा नों खालि बिफाखौल' मा गाज्रि नुबाय थायो हा आंलाय माला होनखोब्रा नोंखौ गाज्रि दासो खोनादों माथो हामगौ नामा बिफाखौ बिदि बुंनो ओमफ्राय नोंलाय मासे दुस्थ'ब्रा आफा चल अपने बाप का मत सिखा बिफासो आं नोंनि बिफा बिदि होननानैनो बारग'बाय थायोलै नों आफा देले आफा दे माथो बुंबावनो आं मालाय आंनि जिउआ दुखुथिया रावबो आंखौ बुजिया बे मा बेटाना डिमान्डआनो जोबा बिदिनो न'खराव मानसि बारायदों बेसेबां फैसा खरस नांगौ दा बेनि सायाव एटिएम केटिएम आरो नै बेयालाय मानोथो दाबो एकाउन्ट नाम्बारखौ हराखै दख'ना बायनो फैसा बिनाया जाम्बि मोगथांनि रानिया राजा धोद बिदि बादाव होफैयो नामाब्रा सिखाव मानसियासो बादावो दा ना माबाफोर सिखाव खावलायबाय नोङो बादावनो ओइ हाजमला मा मोनफैदों नों बेवहाय थां सोरबा नुगोन लाजिदों आंखौ ब्रेकआप खालामखांनानै बेफोर गोदोनि बाथ्रासोलै दा नों आंनि फंबायनि हिनजावसोलै माने आंनि जावजानि हिनजावसो नों मानो दाबो गावखौनो आंनि एक्स गार्लफ्रेन्ड मोननानै लाबाय थायोब्रा अके मानिबाय नों आंनि एक्स गार्लफ्रेन्ड ओमफ्राय नोंलाय माने बे न'आव फैनांगौ जाखोब्रा दा बिराद आनकम्फर्टेबल मोनथारबायलै आंनि जेबो नोंखौसो लानानै फैनांगौ ना एबार नों आंखौनो नायबाय था आंखौ दुखु होदोंमोन ना नों सानसे समाव आंखौ मोदैजों माजों खालामबाय थादोंमोन ना बेफोरनि फाफनि साजाया दिनै फिथाइ महरै आंखौ मोनदों नों बेनोथ' जाबाय आं एसेबां सिख्लाफोरनि गोसोखौ दुखु होबाय नाथाय आंनि एक्स गार्लफ्रेन्डखौ आंनि जावजेसो लाबोनांगौ जाबायना खोनासं अमा राजा हांग्रिमोनदिनि गोसोखौ दुखु होबावब्ला नोंखौ गारनाय नङा आं आरो बे साम' खिंखिरिया बिराद बाहादुरि थाना बियो बेखौबो गार आं बे साम' खिंखिरिनि खानायखौ थिगसे हमनानैसो बुद्रुगोन आं ओइ नोंहा मोन्थाय गैयालै बेफोरबायदि आंनि हिनजावखौलाय मानो खानाय हमनानै बुद्रुनांगौ जाखो नोंहालाय मानोथो गदाय फैनांगौ बे साम' खिंखिरिया बे जों साथामनि खोथासोब्रा साम' खिंखिरि हांग्रिमोनदि आं नोंहालाय मानो गेजेराव हाबनांगौ जाखो गोदो गेजेराव हाबासैमोन ना दा गेजेराव हाबगोन आं बे साम' खिंखिरिखौ देना होथाराथ' आं नायबायल' था नों मा खालामनांगौ जाखोब्रा बे हाजमलाखौ आंनि एक्स गार्लफ्रेन्डखौसो मोनबोबायना बे दाउला राजायाबो न'आवनो थानो सुखुला माथो बांद्राय बारा खर' साबाय थायोब्ला न'निफ्रायनो खारगोनलां मोनसे नङा मोनसे प्रब्लेम जाखायो आरो मोनसे प्रब्लेम जोबाखै गुबुन मोनसे प्रब्लेमा खुगा सिनानै हं थाखायो माने अमा राजानि खर'आव माला टेनसन हैनो हागोन होननानै दा साला आंनि जिउ थाबसि मालाबानो सफैनानै दङ माथो बेसे गोबाव जाखो बारा गोबाव जायाखै आपां जिराय आच्छा थबसि नों न'आव लिंहरालासिनो बेवहायसो मानो लिंहरखो आंखौ ना हौवाया नोंखौ बारा बुसोगारदों मोखाङावथ' दागोआनो जोबनो रोंखाला नोंना आंना हौवाया हिनजाव गदाय गोसो थोदों खोनानानै जोबोद दुखु मोनबाय हा
नोंखौ सिगाङावनो बुंखादोंमोन ना हौवाया नोंखौ खस्थ' होदोंब्ला खोन्थाबानो जाबाय होननानै गावहानो खोन्थाया दालाय मानसियालाय नोंखौ बुयोना बुवा गेजेर गेजेर रागा जोंबा बुयो सोबायो दा साननैसोथ' न'आवनो उन्दुनो होआ आंखौ सिथ्लायावसो दोनो आयु एसे खस्थ' दोनदों होनबा नोंखौ गारनायाव गैयाहाय हाबां आंनि फिसायखौ आं बुजानो बायो ओमफ्राय मा नोंहा बुजाबाय थानो लुगैयो मा फोरमान सानदों नोंलाय एसेबां दुरबल जाना दानि जुगाव कि हौवाजों बुजाबावो जोंहाबो गासिबो मोन्थाय दंसै दाय मावबासो बुजागोन दाय मावा गारानो नोंहालाय मानो बुजानांगौ जाखो मोजांबाबो गाज्रिबाबो आंनिनो फिसाय होननानै सिरि थायो आं फिसायबानो सिरि थायो नामा मानियो फिसाया जोंनि खावसे बाहागो होननानै फिसायफोरखौ सिबिनांगौ होननानै नाथाय बिदि होननानै बुजाबाय थागोन नामा दाबो जेबो नङा आं जि खालामनांगौ खालामगोन नोंल' मोजाङै था बिदिब्ला आं थांनोसै दे हौवाया आंखौ न'आव नागिरना मोनाबा रागा जोंलायगोन दा हरावलाय मायाव उन्दुगोन बाहेराव ना न' सिङाव गावनि गोसो थोनाय गार्लफ्रेन्डआ गावजों मोजां रायलायहरबा आंखौबो अनो गार्लफ्रेन्डआ रागा जोंबा आंखौ बुनानै बाहेराव उन्दुनो थिनो आच्छा बिदिसो होमबा अके मोनसे खामानि मावनि होमबा दानि जुगाव खुगाजों बुंबा रावबो फोथाया जेब्लाबो माने नुवा मेगनजों बेनिखायनो आं नोंनो केमेरा मोनसे हरगोन केमेराखौ न' सिङाव दोनबानो जाबाय जाहाथे नों दोननाय केमेराखौ नोंनि फिसाया मिथिया जागोन दे थ' होमबालाय हाथायाव थांनि हाथायनिफ्राय मोनसे मोजां केमेरा बायना हरनायसै आं नोंनो ओमफ्राय माबोरै केमेराखौ लगायखुमानांगौ बेखौबो खोन्थानोसै ओमफ्राय मोननैसो मैगं बायफ्लाना हरनोसै जाहाथे नोंनि हौवाया नोंखौ डाउट खालामा जागोन दे आंना बिफाया मासे हारामिब्रा सिख्ला मानसिनोबा लोगो लोगो एकाउन्ट नाम्बारखौबा हरलाय जालायथारदों आरो गावनि फिसालाया बियोबा फिसालाखौ सोया मासे हिनजावनिल' क्लाब दा बिफाया एकाउन्ट नाम्बारखौ बिदों सोरनि नाम्बारखौ होनांगौ जाखोब्रा एकाउन्ट नाम्बारखौबो आइडिया एकाउन्ट नाम्बारखौ जायफ्रानिखौनो होनोसै र' जायफ्रा माथो मानसियाबो फैखाबायलाय जायफ्रा ओरै फैलाय मा जाखाब्रा माथो न'आवबो साइनासालिखौ मोजां बानायथारबायलै बेफोरबायदि साइनासालि नुबा आंबो हौवा गादोन जानो लुगैयोलाय ओरै न'आव हाबा दङ आदै दाउला राजानि एखेबारे थाइबानि लारु बेफोरखौ बादोलाय जायफ्रा नों आंखौ हेल्प होनो हागोन नामाब्रा मा हेल्प नोंनि एकाउन्ट नाम्बारखौ होथ'नो हागोन ना एकाउन्ट नाम्बारफोरखौनो होथ' जायो नामाब्रा सासे मानसिया फैसा सोना हरनो नागिरदों आंनि एकाउन्ट नाम्बारखौ हरनो बादों आं बेनिखायनो नोंनि एकाउन्ट नाम्बारखौ हरदोब्रा दा नोंहा एकाउन्ट नाम्बारा सोरनि नामाव दंलाय आंनि एकाउन्ट नाम्बारालाय आंनि नामाव थागोनब्रा आच्छा नोंनि मोजां नामा मामोनलै जायफ्रा सुदेमब्रा सुदेम आमथाबाय दे सुदेम नामा हिनजावनावबो थायो हौवानावबो थायोना नोंनि एकाउन्ट नाम्बारखौ हरदो दे मानोब्रा मानो मोनसे खायदाब्रा लगायदों आं मा खायदाब्रा अबेसे नोंनो खोन्थाजागोन माने आं बिफाजों रं नाम्बार जादोंलै रं फेसबुक बिफाया साला फैसा बिबाबो होआना सिख्लाया फैसा बिनाय लोगो लोगो न'खौ हरनो नागिरलायोब्रा एकाउन्ट नाम्बार बिबावलायो दाथ' आंनि नाम्बारखौ होनो हायाना बेनिखायनो नोंनि एकाउन्ट नाम्बारखौ हरदो आफाया जेबो हमनो हानाय नङा नोंखौथ' जायफ्रा होननासो मिथियो आं खिथु गोजा खालामजायालै सयथि नोंलाय मानो खिथु गोजा खालामजानांगौ जाखोब्रा आरो आफाया बोरै मिथिनांगौ जाखोब्रा आफाया बांद्राय स्मार्ट नङाना जाम्बासियानसो जाम्बासियानफोरानो बोरैबा हमग्रोनो हायोलै आं जाम्ब्रनो गोजा गैयालै नोंखौ जाम्ब्र होआब्रा जायफ्रा आं गावबो हाफ्राव गोलैना लानायब्रा बेनिखायनो नों सिन्था खालामनाङा खालि नोंल' रावनोबो दाखोन्था दै आंनि प्लानिंखौ माखासे फैसा मोननायखौ आं नोंनोबो होगोन ना नंगौ नामाब्रा नंगौलै नंगौ जायफ्रा बेनिखायनो नोंनि एकाउन्ट नाम्बारखौ हरदो आंनो ओमफ्राय सानैजों बिफाखौ थिगसे लुथिनोसै आंनि नामखौ दालाब्रा नों हारसिं लुथिलाय आं बाहागोखौ मोनबानो जाबाय बेखौथ' होनोबा सानैजों थिगसे लुथिनोसै होननानै ओरैबायदि लुथिगोन ना एबार ओरैबायदि लुथिगोन ना बिफाखौ मोदोम गैयै हारा बायदि खालामना गारगोन साला सुवाद बोरायखौ गावनि बिफाखौनो बोराय होनबाय नों माथोब्रा बोराय नङाबा माथो बेलाय फिसालायानो कलेजाव थांलायलायबाय थेवबो माने लान्जेन सिदा जानो रोङा बेनिखायनो ओइबारा बेखौ ओरैबायदि लुथिगोन फोथारनि गांसोखौ मोसौ बोराया द्लुन जानाय बायदि एबार बिफानि बेंक बेलेन्सखौबो खत्म खालामगोन आं मिन्थिना लायाखै बे फिसाला एमाव बेथाखौ मोसौ बोराया गांसो गोरलै नागिरग्रा सुवाद बोराय बिफाया आंना मिन्थिना लायाखै बे एमाव बेथाखौ नोंनि बेंक बेलेन्सखौ सिख्लानि नामाव सेस बख्र'जोबगोन आं आयौ सोरनि फैसा बख्ल'नो ओंखारदों नों एमाव राजा ओरैनो दालं मारिनायखौनो नोंलाय बहा थांनो नागिरदों दोलौ फावगालिया बादुलि सगाव लिंहरदों आंखौ आच्छा हौवा लाइन मारिहैनो आरोना मा होनदों हौवा लाइन मारिहैनो नों बायदि नङाथ' आं आच्छा नङा नामा होमबा नों आं बायदि नोंसो सानै साथाम सिख्ला गोसो थोयो दा लाजियाबो बांद्राय एदावनाङा आंखौ बुजागोनबो आंजों आंखौ कि नों बुनो हायो दाखालि सोरबा जानानै बेंगा जानाया बावबाय दाबो बांद्राय बुंबा मेगनानो सौनानै खाना खालामगोन आं बा मेगन खाना खालामनायनो ओंखारो आंखौ मेगन खालामबा नोंखौबो गाराथ' आं नोंखौबो होसो रानखाब खालामगोन आं नोंनि बे लोदोदो बडिखौ लाजियाबो नों मेगन खानानै जाबा आंखौलाय बोरै होसिनो नंगौथ' आरो
बायदि फालथुआ नोंसानि न'आव खामानि मावनोबो फैया नोंसा आंखौ खामानि मावनो लिंदोंना नों फैयाबा नोंसानि हाबायाव एसे खामानि मावगोन आरो जाबाय माइदाव लायबाय थायोब्रा जों एदावलायदों आरो जोंथ' एदावलायाखैना जों नांलायदोंसो दा जाबाय बांद्राय नांलायनाङा रे मावराजा थौदो जोंनि प्लानिंखौ खालामनोसै नोंसोर सिखाव खालामनो प्लानिं बानायनो नागिरदों आरोना मानो प्लानिं खालामनांगौ जाखोब्रा जोंलाय सिखाव खावनो आरो सोरनाव खावगोन जोंलाय थङालाफोर माबायदि बुंखायो बे दुलुरा जोंखौ सिखाव खावनो होनखायोब्रा जोंनि मोखांखौ सिखाव साइज नुयो नामाब्रा मावराजा बुंलाय सिखाव साइज नुनांगौ जाखोब्रा नुवालै दे दुलुनि खोथाखौनो सानबाय थायो नामाब्रा दे एकाउन्ट नाम्बारा हरदो आं बिफानो हरनोसै बिफाया फैसा सोना हरगोन दे होमबालाय लादो एकाउन्ट नाम्बारखौ गोसोआव दंखायो आं आच्छा दे हामबाय एकाउन्ट नाम्बारखौ खोन्थादो दे 41410041410041 आच्छा थेंक इउ बिफानाव हरबाय आं एकाउन्ट नाम्बारखौ देलाय नोंनि मबाइलाव नायलाय फैबायना फैयाखै फैसाया बांद्राय दुस्थ'ना बे बिफा बोराया फिसालानो फैसा होयैया बहा खारग'नालै नोङो बिफा अमा राजा फैसाया फैबायलै राननोसैना जोंहा फैसाखौ थारै राननोसै आं 1500 लागोन नों 500 ला आधा लानोसैब्रा आधाबा बोरैबा जायोब्रा नों 500 लादों आं 1500 लानोसैब्रा आरो बिफानाव बेबायदिनो खेरायबाय थागोन ना नों टेनसन लानाङा बिफानाव 5000 बा 10000 बिबा नों 2000 3000 मोनबावगोन ना नांगौ नामाब्रा नों टेनसन दाला खालि नों रावनोबोल' दाखोन्था दै नङाबा जों सानैनि मिशना फेल जागोन हेलौ बेदागालि मा एमाव राजा बाप्रे बेदागालि होनबाबो रागा जोंलायाखै माथो न'खराव हाबा दङ नालाय एसे गोसो खुसि थादोंदां दे नोमफालाय दङना गैगोना गैया दङ न' सिङाव आच्छा दे माथो साइनासालिखौबो गोगोम लुथारबायलाय आदा बमब्र नोंबो थाबाबो जादोलै नङाबा जोंनि बाहागोनि हिनजावफोरा नोंसोरखौसो फसायगोन टेनसना बिसोरना थौ फरायग्रो बहानिबा हिनजाव नांगौ जादों नोंसोरनो जोंलाय बुंदोंसो दा थाब हाबा जायाबा जोंनि बाहागोनि हिनजावफोरा जोंखौ नुसननाय नङा नोंसोर बायदि बोराय रागनायखौसो नुसनगोन साला सुवादफोर दानिफ्रायनो हिनजावनि सिन्थाना उपाय गैयालै बांद्राय गेदेरफोरनि सिगाङाव हिनजाव होननानै बुंबाय थानालाय साबा जागोन आंजों नायखाना लाखायखौ आंनिखौ गालथिजे मिस्टेक बरिया बोराय रागना थानाय सिंग्राफोरजों बांद्राय जुजिजायालै हिनजाव मोनैजों खामानिबो मोजां मोनैजों बिसिना टेम्पारा एसे बारा जानानै थायो बेनिखायनो इसोरखौ बारा एदाव जाया आंलाय मा मिथिगौब्रा फैदो फैसाखौ रानना लानोसै एटिएमाव थांनोसै सानैबो आच्छा दुलुर मा एसे गोबाव जानाय माबा लामायाव दसे नांलायदोंमोन आं सोरजों नांलायबोखो नोंलाय एमाव राजाजों नांलायबोदोंमोन आं नोंथ' मिथिखायो दा एमाव राजा सावलुनखौ आंखौलाय मानो लिंहरदों नों फावगालि आंनो नोंनि हेल्प नांगौ जादों दुलुर नैबे गिफ्टफोरखौ आंनि बयफ्रेन्डआ आंनो हरदों आयो गिफ्ट मोनलायथारदों मालायसो गिफ्ट मोनबा मालाय माथो जानो आइया फेसा मेगन बायदि जों नायबाय थायो आं न'आव दोनहैनो हानाय नङा बे गिफ्टखौ बेनिखायनो नोंनावसो दोनथ'नो नागिरदों आं आयो गिफ्टबो दोनथ'नो हालाया होमबा आयाहाय जोंहानि आइया बिराद खाथ्राथार बायदिसिना सोंबाय थायो आरो बे टेडी बियार आरो बिबारखौ लानानै थांबाथ' आइया आंखौ बुगोनसो बेनिखायनो नोंनावनो दोनथ'हैनोसै मालाबा सिरि लाबोखुमागोन दे आं बेसेरा फावगालि बयफ्रेन्डआ होनाय पुतुला बिबारखौबो नोङो न'आव दोनहैनो हाला ओहाय माथो खालामनो अन्नानै नों दोनहैथ'दो दे बयफ्रेन्डखौबो बिदि दोनथ'नो होगोन नामासै नोंलाय दोनथ'नो होआ मा आंनि बयफ्रेन्डखौ नोंनो फाग्लि आं नोंखौ एदावदोंसो दा लोगोनि बयफ्रेन्डखौनो लायो नामा अन्नानै आंनि गिफ्टखौ दोनहैथ'नो हागोन ना आब' दुम्फाव आंखौ रायबालाय बुंबानो जाबायना आं होदों होननानै प्लिज आंनि गिफ्टखौ दोनहैथ'दो जागोन दे हरदो थेंक इउ दुलुर आंखौ हेफाजाब होनायनि थाखाय जेबो नङा दे हेल' नाजुबुदां मोनबायना जोंलारिखौ गैया मोनथ'वाखै नाथाय मानसिया अलखदनिफ्राय बारग'बाय आयो मोजाङानो जाबायहाय थेवबो मानसिखौ दाबो लोगो मोनाखै जों दे मोजाङै नागिरबानो जाबाय
मबाइलनि बेटारिया बारा गैयानो बेनिखायनो मबाइलखौ सुइच अफ खालामना लाथ'बाय गथ'आ आयै मोजाङै मोजां सफैबानो जासिगोनहाय दे होमबा दोनथ' औ दे नायगिरि लोगो नोंथांमोना मोनसे आवाज खोनागासिनो दङ ना टक टक थाक थाक देनाय इगनर खालामदे लोगोफोर मानो होनोबा एकदम खाथियावनो कन्ट्राक्सननि खामानि सोलिगासिनो दङ जि डिस्टार्बखा भिडिअखौनो बानायनो हाया बेनिखायनो नोंथांमोना बे नै दा दामगासिनो दंना गाबगासिनो दंना बिराद डिस्टार्ब खालामो आरोना मोनसे बे भिडिअखौ बानायनोनो ओरैबायदि गोबाव टाइम लाबाय मा बुंनो आरो अब्लाबो नोंथांमोननि थाखाय हायाबाबो भिडिअखौ लाबोनाय जाबाय मानो होनोब्ला बे कन्स्ट्राक्शननि खामानिया बिराद गोबाव लागि थागोन थेवबो नोंथांमोननि खाथियाव जेसेबां हायो माने एसे नर्मेलै लाबोनो नाजागोन रुमबावा माहाजोनबो नङा जाहैबाय साउन्ड प्रुफ लगायनानैबो भिडिअ बानायनो रुमा साउन्ड प्रुफ नङैखायनो भिडिअखौ सानफ्रामबो लाबोनो हाया मालाबा अखा हाबाबो प्रब्लेम आरो सान्दुं दुंबाबो साननि थाखाय प्रब्लेम जायो एसिबो गैया नालाय नङाबाथ' नोंथांमोननि सेराव बिराद भिडिअ लाबोबाय थानो हागौमन जेरै रेकर्डिं स्टुडिअ मेथाइ खननो थाखाय जों जानला मानला थानानै जों मेथाइ खननो हाया नङा होमबा माबानि थाखाय भिडिअ एलबामफोरनि थाखाय बा भिडिअ अडिअफोरनि क्लियारनि थाखाय मोनसे साउन्ड सिस्टेम रुम नांगौ नङा होमबा थिग बिदिनो जोंनि कार्टुनावबो बेफोरबायदिनो रुम मोनसे मोजां थायोब्ला नोंथांमोननि सेराव भिडिअ लाबोनो मोजां जायो आरो नाथाय दा मा खालामनो उपायबो गैया नङा होमबा बेनिखायनो मालाबा अखा हाबा दसे थाथ'नांगौ गोनां जायो सोरबाफोर आलासि दोलासि फैयोबाबो सिरि थाथ'नांगौ जायो साउन्ड सिस्टेम एक्सट्रा रुम थायोब्ला बारहुंखा बारबाबो जेबो फाथा मोननाय नंलामोन आरो माथो खालामबावनो नोंथांमोना एडजास्ट खालामथ'दो दे अके लोगोफोर बिराद बरिंनो खोन्थाबाय आं नोंथांमोननो फैदो दाना बा भिडिअआव आयै आं सफैबाय आयौ नों गुस्थियाव गोजा लिपस्टिक फोनना थाङाखैमोन आरो बहा थांगोन नोंनि लिपस्टिकआलाय खारबायथ' आरो बहा थांगोन लिपस्टिकआ खोन्थाया मानो लिपस्टिकआ बोरै गोमोरखो गुस्थिनिफ्राय बोरै गोमोरना थाखो नोंना लिपस्टिकआ आयै नोंबो मा होनबाय थायो बायदिसिना मेथाइ जानायावनो गोमोरबाय आरो बायदिसिना मेथाइ जानायाव गोमोरबाय होननानै बुंदों आंखौ थगायनो फैदों नोंनो आङो वाटारप्रुफनि लिपस्टिक बायनानै होदों दैयाव थब्ल'बाबो हुगारबाबो एसेबां थाब खारा मिथिबाय बे लिपस्टिकखौ हुगारनो थाखाय रिमुभारसो नांगौ जाहैबाय मिथिबाय बेनि थाखाय आं क्लिनजार जि बुरजा बायनानै दोनफैदों मेकआपफोर हुगारनो थाखाय आरो दा नों वाटारप्रुफ गोनां लिपस्टिकखौनो बिदि बुंदोंना नों गोमोरबायनो हा सोर बावाजों फुदुंलायना फैयाखैथ' नों आयै बिदि नङाहाय मा नङाहाय गुस्थियाव गोजा लिपस्टिक बोना थांनाया माब्रै गोमोरना फैनांगौ पाक्का सोरबा हौवाजों फुदुंलायना फैदों आरोना नों खोन्था सोर हौवाखौ गोसोथोदों नों नङाबा नोंखौ दोक्को बुग्लिगोन आं दिनै खोन्थागोन ना नों फावगालि बिदि नङा रावबो हौवाजों फुदुंजाना फैयाखै आं दुलुरजोंसो बायदिसिना जादोंमोन नंमारगौथ' औ दुलुरनाव सोंहरबानो मोनथिगोन नों मा सानदों नोमाखौ सोङा सानदों गासिखौबो खबर लाजोबगोन आं नोंखौ ना कलेजाव थांनाय बायदिसिना नुदों आं रिसार्च सोनोबो बिमानाव फैसा बिला नोङो आरो बिनि सायाव लिपस्टिक फोनना थांनाया 1 घन्टायावनो गोमोरना फैयो वाटारप्रुफ लिपस्टिक लायानो ओरैनो वाटारप्रुफ लिपस्टिक बायनानै होफैदों नामा आं नोंनो बांद्राय नङा नोङो फावगालि थोंबाथों नङा बाथोनसो खालामजागोन आंजों आरो मा गसंबाय थाखो गाज्रिफ्रा सुइथां माबायदि बिमामोनखौ आं एसेयावनो डाउट खालामो गाबनोसो ओंखारबाय आं बयफ्रेन्डबो लानो मोननाय नङा आं आइनि थाखायनो मा एसे डाउट खालामो लिपस्टिक फोनना थांनायखौबो नोजोर होलायो गोमानायखौबो नोजोर होलायो मा जागोन दे हेलौ नाला आइया आंखौ रायदों नोंजों खुदुमलायनायखौ आइया आंखौ रागा जोंदों आंखौ बुरखायहर आव होनहर आव सना आव जाबाय दे आइया नङाबा आंखौ रायलायगोन फन रायलायबाय थानाय नुबा बाय आइया माब्रै हमनो हायो दे मा एसे प्र बे आइया गासिखौबो मिथियो आयौ बे आइनिफ्राय आं बोरै बारग'गोन दे आइनि थाखायनो आं दुलुरनोसो नालाया होनाय आंनि सना नालाया होनाय फुथुला आरो बिबारखौ दोनहरनो होनांबाय